YouTube channel जोङो दंफैयो फैदों 10 daysनि थाखाय दा जोङो दङ अमृतसर गोल्डन टेम्पोलनि खाथियाव मोनसे हटेल लादों बेयाव दङ ओमफ्राय जोङो अमृतसराव थागोन सानथाम बेनि उनाव थागोन जोङो काश्मीर स' जोङो गुवाहाटीनिफ्राय चन्डीगढ़सिम फैनाय भिडिअखौ नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायबोनो जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दा जालुकबारि मोनबायानो जोङो एयारपर्ट सफैबाय ओमफ्राय जोंना फ्लाइटआ दङ 11:10 ओमफ्राय बर्डिं टाइमा जाबाय 10:25 बे 5 नाम्बार गेटजों थांगोन जोङो बर्डिं पास खालामबाय जोङो दा 11:10 टेक अफ जागोन so that we can be underway quickly, thank you. जोंना मोनसे स्टपेज दङ लाखनौआव ओमफ्रायो बे लाखनौ एयारपर्टआव जोंहानि आदा सासे आरो आदानि लोगो नेना दङ बिसोरबो थांगोन जोंजोंनो सेम फ्लाइटआव बिसोर फैदों बेंगलरनिफ्राय जोङो लाखनौआव सफैबाय ओमफ्रायो सानै आदा फैबावगोन सासेया जाबाय जोंहानिनो आदा आरो सासेया आदानि लोगो semua hai video hai hoy video ya sih jadi salah undai ada bisa lagi ada apa sini ya mana pongbai undai ada mana apa sini ini sulit itu kita udah jangan hati gitu ada video tahu itu itu ada berapa ada video tahu itu ada यार को मार उठाई लो चन्डीगढ़ एयारपर्ट सफैबाय जोङो ओमफ्राय एयारपर्टनिफ्राय ओंखारनानै एक्से गारियाव लागेजफोर थिखांगासिनो ओमफ्राय बे गारिया बुकिं खालामखानायखा जोंनि ट्रिप जोबजासिम बे गारिया जोंजोंनो थागोन जों दा थांगोन अमृतसरसिम चन्डीगढ़आ बेसेबा नायनो मोजांखा माने एकदम क्लिन ओमफ्राय सबथिंजायबो दंफां लाइफां एकदम ग्रिनेरि आं नोंथांमोननोबो एसे देखायना होनि जोङो बेयाव चन्डीगढ़आव जेरावबो नेला माने एक्चुअलि जोङो चन्डीगढ़आव थानाय रक गार्डेनाव हाबलांनो होनना सानदोंमोन बाट जोंनाव इमान टाइम गैया ओमफ्राय अमृतसरसिम थांनांगौ नालाय लेट जागोन साननानै जोङो हाबासै आरो एक्से इमान गरम सान्दुं गोसाथारमोन ना बेखायनो जोङो हाबासै डाइरेक्ट जोङो अमृतसरसिम थांबाय जोङो बेयाव पान्जाबि रेस्टुरेन्ट मोनसेयाव हाबनि लान्चखौ खालामना लाग्रोनि बिराद अर्डार कर दे ओंखाम जानो नागिरदों जोङो ओंखाम उखैसोदों पान्जाबि रेस्टुरेन्टआव हाबदों पान्जाबि रेस्टुरेन्ट नङा पान्जाबि धाबा दा ओंखाम जागोन जोङो अर्डार खालामदोंमोन थालि ओमफ्राय जोंनो होदों राइस एसे रुटि गांनै ओमफ्रायो सामब्राम गोथां ओमफ्राय मिक्स तरकारि मोनसे ओमफ्राय रायता ओमफ्राय जाबाय सबाइ ओंख्रि सबाइ माने बिसिनि लेंगुवेजाव माने दाल तड़का होनो आरो जायखौ जोङो सबाइ जोङो जाखांनानै दा थांगासिनो इभिनिं
7:40 जाबाय ओमफ्राय दाबो सान हाबाखै माने मोनानो थाखाय आरो टाइम दंबावो। बेसेबा गोबाव दाबो सहैला जोङो साहा लोंनो हागोन। চাহ বহুত বহুত দূৰলৈ ইয়াৰ পৰা খাব পাৰিবি इक्साइ दङ जोंना मिक्स पक'रा। चंडीगढ़निफ्राय 5 hours फैयै जोङो फाइनालि सफैबाय अमृतसर। ओमफ्रायो जों दिनै थागोन बे गल्डेन टेम्पोल खाथियावनो लन्डन स्ट्रीट हटेलाव। जोङो हटेल सफैबाय हटेल बुक खालामना दोनखादोंमोन हटेल सफैबाय दा चेक इन जागासिनो। दा जोङो डिनारखौ खालामना लाग्रोनोसै। इक्साइ दङ जोंना मोननै ओंखाम ओमफ्राय इक्साइ मटर पनिर ओमफ्राय जाबाय दालि ओंख्रि बे जाबाय दालि ओमफ्राय इक्साइ सामब्राम गोथां आरो चाटनि। पानी লাগিলে চাগে আৰু আনি দিব ন কাৰণ পানী কিনা আছে হয় কিন্তু বাবু কবি এটা বটল আনি দিবলৈ আমি য'ত যাওঁ এই ড্ৰাইভাৰটোৱে লৈ যাব ন। সেইকাৰণে বুকিং কৰা হৈছে তাৰ লগতে যাম। কাপোৰ অকণমান ভালকৈ ৰাখিব লাগিব ন। जोङो ओंखाम जाना लाबाय ओंखाम जाखांबाय जोङो बिराद उखैदोंमोन ओमफ्रायो फ्रेश जाबाय। एसे रुमखौ देखायना होनि आङो हटेलखौ। बे जाबाय हटेल रुमा। इक्साइ मोनसे बाथरुम दं बेयाव मोनसे बाथरुम ओमफ्राय बेयाव दै गुदुं साहा ता लोंनो थाखाय दङ। बेयो जाबाय मोनसे सफा ओंखाम जाखांबाय जोङो ओमफ्राय जाबाय इक्साइ टिभिबो नायनानै उन्दुबाय थानोसै जोङो दा। ओमफ्रायो इयाव मोनसे दंबावो बाथरुमा मोननै दं। ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। बिराद मेंबाय जोंबो उन्दुनोसै। बाय बाय।